हेलो लोगोफोर बेलासिनि बार जाफैलायबाय नै जोङो आइपवालि ब्रिज गोदानावहाय जोंनि लाइभ उनखासै बेलासिबाथाय दसे सम बरियानो टाइम पास नै गोबां मानसिफोर दंलायो नै खिबुनजोंबो नै सालथेजों आंजों सानैजोंल' हासैलै लोगोआनो सालथेजों आंजोंल' हासै नै सस'नो माथो गानलाबो जाया सालथे माबोरै मोनदों गोसोफोरखौलाय बेलासियाव मा होनबावनो माने हिनजाव गैयै हिसाबै गोसोथोनाय गैयै हिसाबै दासान्दि बिराद मोजां मोनदों दिनै फार्स्ट टाइम भिडिअ लाना फैबाय जोङो बे दालां गोदानाबो अके माने फैयाखैमोन खाथिलाबो माने टाइमानो सोलाबाखै अब्लाबो जों देखायलांसिगोन जोंनि बे एरिया जायगाखौ आइपवालि पिकनिक स्पट बेखौ ब्रिजखौ नायलांनो हागोन नोंसोरो आरो सोरबाफोर जोंनि बिथां सारनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो बावनो नाङा सापर्ट खालामलायदो जों गावजों गावनो अब्ला भिडिअखौ जागायसिगोन थेंक इउ सो माच ब्रदार वा hey वेदारनि रिएक्सना बरिया नुदों नै रायजोफोर बेरायफैयो दाबायदि बेलासियाव वेदारनि रिएक्सना मोजां नुदों लोगोफोर नायदो बरियानो नुदों नै वाव